दे मोजांबाय आदा दिनैसो माने एकदम So for welcome back to the channel. तो दिनैनि भिडिअ एसे स्पेशल जानो थांगासिनो आरोना नै ओमफ्राय दायो आब' रिगिजों आंजों बबाव थांनो होनदो बेरायनो थांसै जोंनिया आं सोलायनांगौ सोलायनोसै लोगोफोर दायो जों सफैबाय गौरां दैसायाव माने गाबोननि थाखाय हलिनि स्पेशल हिसाबै नै जोंनि आब'आ माने मोननैसो कभार डान्स ना कभार डान्स हिसाबै मानसि बनायसिगोन आरोना स्पेशल केमेरा खेबनो थाखाय बे आगै गोरबो खुंगुरा एसे बिराद माने पारफेक्ट खेबो होननानै आं मोनथियो आरोना मोजां मोनो बिनि खेबनायफोरखौ बेखायनो आङो केमेरा खेबनो थाखाय लिंनाय जाहैबाय ओरैनोसो लिंबोदों हाजिरा गैया फटाय जों नै माने गिबियावनो फट'शुट खालामगासिनो आब'जों आंजों ओमफ्राय माने गाबोननि थाखाय खुलुमबाय बयनिसिमबो हेपि हलि एडभान्सलि निजा दोङो ने आब' अनामिका ओमफ्राय आब' पुजा तलफटाय जोंनिया माने मोनसे शुट दंबावो माने हलि सारनाय आरोना ओमफ्राय आब'आ माने गाबोननि थाखाय मोनसे स्पेशल भिडिअ फैगासिनो दे आब'नि चेनेलाव थ' एकदम डेन्जार रिल्स टाइपनि आरोना हलि स्पेशल अके थ' 1 2 3 सार आब' गिदिं एसे बेग जालाय ब्र एसे बेग जानोसै दे सारनो आंनि खाथियाव Boleh mana? Kalau foto aja nih, mana syutingnya zuber nih, sini kameramen mahal zabe nih, nih sini ya, bibo sone ya. Tiga sini video agak bon, bitang sini lau, to check out kaman zabe deh, to, ompray happy holi, boni simple advance liar na, ompray happy holi advance to all. हलिनि मुङाव गाबोन गेलेनो मोनाबो जानो हानाय थ' बेनिखायनो आङो आब'खौनो फार्स्ट मोनसै दे हेपि लोगोफोर येस थेंक इउ नांला हलिनि जोबजोबो ओमफ्राय नै जोंनिया आब' पुजा हेपि हलि गावखौ फुननो मोनासै र' गैला आंखौ लानोसै हेपि हलि थेंक इउ भिडिअखौ गाबोन नुसिगोन मालायसो हेपि हलि आगै बुरु खालारानो गैला गार'सो हाया भगबान अके थ' गाबोन जों गेलेनाय जाबा भिडिअखौ नुफिनसिगोन आरोना गेलेनाय जाबा जोङो गेलेनोसै ज'नो लोगो मोनबाथाय ना जोंनि आदाखौ थांनाय समावसो लोगो मोनलायबाय ओमफ्राय आदाया जोंना माने शुट खालामगासिनो नालाय आंनि नङा आच्छा आरबि प्रडाक्सननिफ्राय आच्छा मिउजिक भिडिअ बानायगासिनो ओमफ्राय दा नैबे माबायावहाय लानो नागिरदों जोङो मा होनो डन बस्क'आ जोंहा आच्छा 3टासिम एग्जाम दं नालाय औ 3टानि उनावहायसो ओमफ्राय दा दसे जोबथ'नायखाय रेस्ट लाफैदों दे मोजांबाय आदा दिनैसो माने एकदम क'क्राझाराव फैनानै फट' दे आंबो माने नायाखै लोगोफोर दिनै भिडिअ फैनांसै आरोना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे लोगोफोर थ' आजके